वेलकाम बेक माय इउटुब चेनेल। हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आरोबाव मोनसे गोदान भिडिअनि आपडेट लानानै फैलायबाय। नैबे गोदान भिडिअनि आपडेटखौ मिथिनो थाखाय बे भिडिअखौ जोबजासिम नायलां। लोगोफोर, नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदान हाबसनफैदोंब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालां। लोगोफोर, नोंथांमोना नैबे भिडिअखौ सोरबाफोर नायखाबाय जानो हागौ, थेवबो आं आरोबाव खनसे आपडेट खालामनानै होफिनबाय। थाम्बनेल आरो टाइटेलाव नुनानैनो मिथिखादों जानो हागौ बे भिडिअआ मा। लोगोफोर, बिदिब्ला फैदो दिनैनि बे गोदान भिडिअनि आपडेटनि सायाव। दिनैनि नैबे गोदान भिडिअनि आपडेटनि टाइटेलानो जादों दखना। बियो मोनसे बड' शर्ट मुभि। लोगोफोर, नोंथांमोना दासिमहालागै नायाखै, अब्ला नैबे भिडिअनि गेजेरजों नायनानै लादो। आं बिथांमोननि इउटुब चेनेलखौ लास्टआव बुंनानै होगोन, बेखायनो नैबे भिडिअखौ जोबजासिम नाय आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै हरदो। लोगोफोर, नैबे भिडिअनि कास्टिंफोरानो जादों बिनय दैमारि, इन्दिरा बसुमतारी, जुनाली मुसाहारि, बिहिम्बर बसुमतारी। नैबे भिडिअखौ बिथांमोना अलरेडि फुल आपल'ड खालामनानै होबाय आरो नैबे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। नैबे भिडिअनि स्ट'रि, स्क्रिप्ट, डिरेक्शनानो जादों मोगथां बसुमतारी। बे भिडिअखौ फुल नायनो थाखाय बिथांमोननि मोगथां बसुमतारी इउटुब चेनेलाव थांनानै नायहैनो हागोन आरो बिथांमोननि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अब्ला साबस्क्राइब खालामनानै होदो। बिदिब्ला लोगोफोर, दिनैनि नैबे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेनोसै। आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अब्ला आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै गालांदो बेफोरबायदि गोदान भिडिअनि आपडेट मोनबाय थानो थाखाय। लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आरोबाव गोदान भिडिअनि आपडेटखौ थाब लानानै फैनो नाजागोन लोगोफोर, बेखायनो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौ अलआव क्लिक खालामनानै ला। जेब्ला आं गोदान भिडिअनि आपल'ड होगोन अब्ला नोंथांमोना बयनिख्रुइबो सिगांसिन नुनाय बायदि।